चिरां जिल्लानि सान्थिपुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामिनि थागिबिफोरा दैबानानिफ्राय रैखा मोननो देवस्रि ओनसोलनि हाग्रायाव न' लुना थाहैनायखौ हाग्रा बिफाननिफ्राय होस्रांनायखौ बिपिएफ दोलोनिफ्राय खौरां लाफैदों। हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै बिथांमोन खौरां लाफैनायखौ दुखु फोरमायनानै सोलिफु इउपिपिएलनि सरकारखौ सोंखारियो आरो फरेस्ट राइट एक्ट 2006 नि आयेन बायदियै हानि मोनथाय होनांगौ होनना दाबि खालामो। চাওক যিবিলাক মানুহে আজি উচ্ছেদ কৰিছে বিশেষকৈ উচ্ছেদ কৰা বিভাগটো হ'ল বন বিভাগ আৰু বন বিভাগ চোৱা মানুহজনে হ'ল 2008ত অহা বিটিচিত অহা মানুহ আৰু আমি যিখিনি জানো 1990 চনৰ পৰা এই অঞ্চলত আমাৰ বড়ো দাদা ভাইসকলে নিজৰ সংসাৰ খাই আছে। আজি অসমত চৰকাৰ আছে জাতি মাটি ভিত্তিক লৈ পেলাই চলা চৰকাৰ। ইয়াৰ পৰা দেখা গৈছে যে যিজন ব্যক্তিসকলে আজি জাতিটোৰ নাম লৈ পেলাই সংগ্ৰামত নামিল আৰু এইবিলাক মানুহে আজি আইন কানুন কথা কৈ পেলাই নোটিছবিহীনভাৱে মানুহসকলক উচ্ছেদ কৰি আছে। এটা গভৰ্ণমেণ্ট ছিষ্টেম হিচাপে আমি জানো যে যিকেইটা মানুহক উচ্ছেদ কৰা হয় তেখেতসকলক প্ৰথমে নোটিছ দিয়া হয়, কিন্তু ইয়াত দেখিছোঁ নোটিছবিহীনভাৱে আমাৰ বড়ো দাদা ভাইসকলক ইয়াত উচ্ছেদ কৰিলে। চাওক আমি বিপিএফৰ ফালৰ পৰা আহিছোঁ, মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰীদেৱে আমাক ইয়াত খবৰ ল'বলৈ দিছে, আমাৰ কেন্দ্ৰীয় সভাপতি ডাঙৰীয়াই। আৰু আমি ইয়াত দেখিছোঁ যে একেবাৰে মানে অমানৱীয়ভাৱে মানুহসকলক ইয়াত আশ্ৰয় লৈছিলে। আৰু আজি কেৱল আশ্ৰয় নহয়, আজি 1990 চনৰ পৰা এই ভূমিত মানুহ আছিলে। আজি 10 মিটাৰ ডিষ্টেঞ্চত এই ইলেক্ট্ৰিচিটি পোষ্ট ইয়াত আছে। তেখেতসকলে ইয়াত থাকি পেলাই লাইন কানেকশ্যনটো ল'ব পাৰে, ইলেক্ট্ৰিক কানেকশ্যনটো ল'ব পাৰে, কিন্তু এই অঞ্চলৰ মানুহবিলাকক এতিয়া ইয়াত থাকিব নোৱাৰে বুলি কোৱাটো বিশেষকৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ ইউপিপিএল চৰকাৰত আমি তীব্ৰ বিৰোধিতা কৰিছোঁ। আৰু যিজন মানুহ আজি ইউপিপিএলৰ নেতৃত্ব আৰু বিটিআৰৰ চৰকাৰ চলাই আছে তেখেত এটা সময়ত এই বড়ো জাতিটোকে লৈ পেলাই তেখেতে সংগ্ৰাম কৰিছিলে। এই সমস্ত ভূমিক লৈ পেলাই তেখেতসকলে বডোলেণ্ড 50-50 ডিভাইড আছাম 50-50 আৰু বডোলেণ্ডৰ দাবী কৰিছিল। কিন্তু আজি লজ্জাজনিত এই অঞ্চলত আজি বড়ো ভূমিত বড়োসকলে উচ্ছেদ হ'বলগীয়া হৈছে। আমি লাজ পাইছোঁ। আৰু এইখন অঞ্চলত কেৱল বড়ো নহয়, আমি গোৰ্খা আদিবাসী আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আমি সমিল মিলি আজি যুগে যুগে আছিলোঁ। কিন্তু অতিকে দুৰ্ভাগ্যজনক তেখেতে আজি কি ভাবিছে, নিজৰ জাতিটোকে তেখেতসকলে প্ৰথম টাৰ্গেট কৰি লৈছে। আচৰিত পাইছোঁ। কমচে কম ফৰেষ্ট বিভাগে ইয়াত ইভেকশ্যন কৰাৰ এটা নটিফিকেশ্যন দিব লাগিছিলে। আৰু এই কেইজন মানুহ যিকেইটা ফেমিলি আজি খুব পুৰণা ফেমিলি, আৰু তেখেতসকলে আজি ইয়াত খেতি বাতি কৰি আৰু কিছু ঘৰ এটা সংসাৰ চলাই আছিলে। তেখেতসকলক আৰ্থিকভাৱে চৰকাৰে সহযোগ কৰিব লাগিছিলে, সেই সময়ত তেখেতসকলে উচ্ছেদ কৰি আছে। একেবাৰে তীব্ৰ বিৰোধিতা কৰিছোঁ। আৰু নিশ্চিতভাৱে মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰীদেৱ আৰু বিপিএফে তেখেতে প্ৰত্যেক মিটিঙত কৈ গৈছে যে যিবিলাক অঞ্চলত ফৰেষ্ট বিভাগে বিটিচি অঞ্চলত থকা যিমান মানুহসকলৰ ঘৰ বাৰী উচ্ছেদ কৰিছে আমি নেক্সট দিনত আহি ঘৰ বনাই দিম বুলি কৈছে। আৰু নিশ্চিতভাৱে এতিয়া ৰাইজে বুজি পাইছে যে প্ৰমোদ বড়ো ইউপিপিএল চৰকাৰখনে আৰু এই বিটিচি অঞ্চলত কাকো ভূমিৰ পট্টা বা ভূমিৰ অধিকাৰ নিদিয়ে। আৰু 2025ত মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰীদেৱে এই অঞ্চলৰ বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীক ভূমিক অধিকাৰ দিব বুলি আমি বিশ্বাস কৰিছোঁ। लावख्रिगुरि बे गामियाव दाख्लै मैया सानसे दिनै बेवहाय इभेक्सन खालामदों जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ, जाय बिथांमोनहा बेवहाय 40 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेवहाय आबाद मावनानै जाबाय थादोंमोन। आरो जाय बिथाया बिथांमोन दा न' लुनानै थानाय जे ओनसोल बे दैबानाजों दिनै फबजोबलांबाय, माइ गायग्रा हाया अन्थाइ बालाजों फबजोबलांबाय। दा बिथांमोनहा गावसोर थानांगौनि थाखाय गावसोर आबाद मावनानै जाग्रा बे ओनसोलाव न' लुनानै थाफैदोंमोन। नाथाय बेखौ दिनै इउपिपिएल सरकारा दिनै बिथांमोनखौ नटिस होआजासे दिनै बिथांमोननि न'खौ सावफायफैदों, बुफायफैदों। दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बिथांमोनहा नियम कानुनजों थाङोमोनब्ला बिथांमोनखौ नटिस हरग्रोनांगौमोन। बिथांमोनहा जाहाथे हयथ' 24 घन्टायानो जा बा 1 मासनि गेजेरावनो जा गावबागाव न' बांफोरखौ सिफायना लानांगौ बा लाइ लथरफोरखौ बोथ्रोदना लानांगौ, बेफोरबायदि नटिस हरनांगौमोन। दा बेखौ खालामै बिथांमोनहा डाइरेक्ट फैनानै बिथांमोननि सायाव दिनै बुग्लुं सुग्लुं खालामनायनि बेबस्था लादों, मानसिफोरखौ हमनानै लांदों। दा बेवहाय
जाय बिथांमोनहा दिनैहाय 40 बोसोरनिफ्राय बेवहाय थाबोनानै दं बिथांमोनहा बे हारिनि मोनथाय अलरेडि दंखायो जिहेतु फरेस्ट डुवेलार्स एक्टआव बुंदों जे जाय मानसिफ्रा ट्राइबेल्सफ्रा जायफ्रा माने बे 25 बोसोरसिम रायजो जादों बिसोरनि थाखाय हा होखानांगौ दा बेहाय जुदि 1990निफ्राय बिथांमोनहा हादान सिफायनानै बेवहाय आबाद मावनानै जाबाय थादोंब्ला दिनै 34 बोसोरनि बारा जाबाय 34 इयार्सनि बारा जाबाय दा बेवहाय बिथांमोनहा बे हानि अधिकार दं आरो बिथांमोनहाबो गोसो जानानै थाफैयाखै दिनै मोनसे नेचारेल केलामिटि जादों फ्लाड जादों दैबाना जादों बिथांमोननि न'आ दिनै बायलांजोब्बाय माइ गायग्रा आबाद खालामग्रा हाफ्रा दिनै बाला अन्थाइजों फबजोब्बाय न'आ सिथ्लाजों न'जों समान जाजोब्बाय न' सिङासो दिनै बाला अन्थाइजों गोजौसिन जानानै थाहैबाय दा बिथांमोनहा आश्रय लाफैदोंमोन गावसोर मावनानै जाग्रा हायावनो थानो थाखाय नाथाय बेबादि समावबो बिथांमोनहा थानायनि बेबस्था खालामना होनो नागारै बिथांमोननि सायाव अयथासार खालामनाया जोबोद दुखुनांथाव जों बेखौ बिपिएफ दोलोनि जानानै गोख्रों आंजों सौखारियो आरो जाहाथे इयुनाव बिथांमोना बिदि दा खालामथों आरो बे हाखौ बिथांमोननि थाखाय इमिडियेट फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों जाहाथे सेटेलमेन्ट खालामना होयो बिनि थाखाय आं दिनै बे इउपिपिएल सरकारनि इएम मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथांखौ दिनै खावलायगोन इमिडियेट बे 22 न'खरखौ बिथांमोना सेटेलमेन्ट होनांगौ आरो बे हा होनायनि बेलायाव सोरबा माने पार्टिनि लालायनानै सोरबा बिपिएफ इउपिपिएल सोरबा कंग्रेस बिजेपि होनलायनानै बे हानि रानलायनाय खुनु खोथा गैया बेवहाय नागरिकआ नागरिक बे जायखि फैया मानो सरकारा नागरिकखौ नागरिक बायदि होनांगौ हानि मोनथाया बयहाबो दङ पार्टिजों खोथा गैया बेहा दा बिथाङा बुंदों मैया 22 करा गासिबो माने बिपिएफनि मानसिफोर गोजा सोरबा खाम्फा बरगयारिया थिनहरदों बिदिनो खोथा नङा नों बिपदआव गोलैनाय मानसिखौ गासिबो हेफाजाब होनांगोन बेसो सरकारनि दायित्व दा बेबादि मानसिखौ क्लासिफिकेसन खालामनाय बर' जाथिनि गेजेरावनो बिपिएफ इउपिपिएल मोनसे समाज खालामनो नागिरनाया दिनै दुखुनांथाव बे पलिटिक्सखौ ससियेलाइजेसन खालामनो नाङा ससियेलाव लांनो नाङा बेखौ नाथाय दिनै समाजावबो माबा गावबुरा बानायनायावबो इउपिपिएल बिपिएफ हा राननायावबो इउपिपिएल बिपिएफ जुदि बिदि खालामोबा बर' जाथिया बेसेबां आवगायलांनो हाबावगोन फालाय दा बेबादि गावजों गावल' मोसा जालायनानै मालायजों दाउसा जालाङोबा बे जाथिया बेसेबां आवगायलांगोन होनबालाय मालायफ्रा अखाफोराव सहैबाय चन्द्रायना दाख्लै अखाफोराव सहैबाय जों बे ओनसोलनिफ्रायबो अखाफोराव थांनायनि बेबस्थाखौ जोंबो खालामनांगोन ना दा बेवहाय बे 22 गर बा 23 गर बा 50 गर मानसियानो जाथों न' बां गैयाबा गावनि गथ'खौ बहा लेखा फोरोंगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दंफायो बे सरकाराव बिथांमोना बुङो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि बाथ्रा गथ'फोरखौ मोजां फोरोंनांगौ होनो डाक्टार इन्जिनियार जानांगौ प्रफेसार जानांगौ साइन्टिस्ट जानांगौ होनो नाथाय दिनै बे 25टा न'खरनि मानसिफ्रा 22टा न'खरनि मानसिफ्रा बिनि फिसाफ्रा दिनै लेखा फरायनो नाङा नामा न' नाङा नामा बिसोरनो दा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै बुजिथों इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा बुजिथों जों बेखौ दिनै धिक्कार होयो